दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव दिनैहाय मोनसे गोनांथार मेल गासै मोन 14 बर'नि आफादफोरखौ लानानै मोनसे गोनांथार सावरायनाय जायो आरो बे सावरायनाया गुबैयै खौसेथिनि बाथ्रा आरो जोंनि जिखिनि हप्स एन्ड एसपिरेसन, जिखिनि जोंनि जेंना जेंसि आरो बर' हारिनि गेरेमसा माहारि दानाय बे बिथिंखौ लानानै दिनै गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बारग' BLT cooperative society, ex NDB welfare association, आबोफ दुब्बा बर' समाज, primary teacher association, Bodo department college teacher association, principal council, all Assam tribal Sangh, Bodo cine artist association, united Bodo people organisation, बे गासै आफादफ्रा दिनै खौसेयै बेयाव थुबुर जायो। फ्राय 4 घन्टा जोङो गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै गासै आफादफ्रा गावबा गावनि अपिनियन बा बिथांमोननि मोन्दांथिफोरखौ दिनै बेयाव हाउसआव प्लेस खालामदों आरो जोबथारनायाव बयनिबो जिखिनि पजिटिभ डिसकासन, पजिटिभ जिखिनि रेसपन्स आरो बड'फानि आदर्शजों गेरेमसा बर' माहारि दानाय खौसेथिनि मोन्थोरजों बुहुमनि बर'फोरखौ लानानै हारि दानायनि खोथाया बयनिबो एजेन्डा हिसाबै दिनै बेयाव प्लेस जायो। बे गासै खोथा बाथ्राफोरखौ लानानै आथिखाल थासारि आरो इयुन बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो बयनिबो कनसेनसास मोनथाम थांखि आजावनाय जायो आरो सेथि थांखिया जाहैबाय जे खौसेथि, थामोनथा आरो रैखाथि बे बिथिंखौ लानानै गासै दिनै थुबुर जानाय माहारियारि आफादफोरा खौसेयै इयुनाव हाबा मावलांनायनि थाखाय दिनै थांखि आजावो। नैथि थांखिया जाहैबाय जे बर'नि आरोबाव गोबांथार आफाद, बे आफाद आरो दल संगठनफोरा बेयाव पलिटिकेल आरो नन पलिटिकेल बे दल संगठनफोरा जाहाथे हारि दानाय, माहारिबाद आरो हारिनि सार्थआव जोङो जाहाथे खौसे आगान सुरलांनो हायो। दिनैनि बे हाउसआ बर' माहारिनि साफ्रोमबो बेक्ति, इन्डिभिजुवेल आरो आफादफोरखौ जोङो खावलायहरो आरो बे खावलायहरनायनि थांखिखौ जों दिनै आजावो। थामथि थांखिया जाहैबाय जे फैबाय थानाय समाव दिनै बे हाउसआव गोबां आफादनि दैदेनगिरि बिथांमोना खावलायदों जे थांनाय समफोराव जिफोर खौसेथिनि माखासे एक्सपेरिमेन्टेल प्लेटफर्मफोर बानायनाय जाबाय बा मोनसे कमन मोनसे फराम बानायनाय जाबाय, बेबायदिनो बर' हारिनि जेनुइन माखासे इसुस आरो एजेन्डाफोरखौ लानानै फैबाय थानाय समाव बेबायदि कमन प्लेटफर्म, कमन मोनसे बेबायदि माने फराम बा जोङो खौसेयै मोनसे लामाजों हान्थिनायनि बेलायाव गोनां जानाय जि मोनसे मन्स, बे मन्सखौ तयार खालामनानै हाबा मावलांनो हायो नामा आरो बे मोनसे कमन आमब्रेला, कमन मोनसे प्लेटफर्म, कमन मोनसे फरामखौ दाजायो नामा, बेबायदि मतामता गोबांनिफ्राय फैदों आरो बेखौ लानानै इयुनाव सानफिननानै रायलायफिननानै थांखि आजावनायनि थाखाय हाबा मावनाय जाथों, बे थांखिखौ दिनै जोङो आजावनानै लायो। दिनैनि सावरायनाया जथेस्थ' पजिटिभ आरो कनस्ट्राकटिभ, हारि दानायनि थाखाय, हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो आथिखाल आरो इयुन जि बिथिङानो जाया मानो, सोलोंथाइ, जोंनि रांखान्थि, जोंनि हा हुनि रैखाथि, जोंनि राव हारिमुनि रैखाथि, जोंनि थामोनथा, जोंनि राजखान्थियारि आरो सामाजिक बिथिं, गासै बिथिंखौ नोजोर बोनानै दिनैनि सावरायनाया जथेस्थ' रिलेभेन्ट आरो जथेस्थ' गुरुत्वपुर्नमोन आरो बेयाव बयबो बाहागो लानायनि थाखाय जोङो हांख्रायगिरि आफादनि जानानै बर' थुनलाइ आफाद, एबसु, एक्स BLT आरो एक्स NDB जों जथायै बयखौबो साबायखर बावदों आरो बर' हारिनि खौसेथिखौ जेब्लायबो जोङो बिथा खालामनानै हाबा मावलांनायनि थाखाय दिनै जोङो गोख्रोङै सावरायो। गोजोन्थों। दिनैनि सावरायनायाव जोङो राजखान्थियारि जेबो थांखि आजावाखै। दिनै प्रिलिमिनारि डिसकासनमोन, बयबो बाहागो लाफैदों। आरो बे प्रिलिमिनारि डिसकासननि मुल अबजेक्टिभानो जादोंमोन जे खौसेथि हारि दानायनि बेलायाव जोङो इन्डिभिजुवेलि आफादफोरा जों बयबो खौसे आगान सुरलांनांगोन, हाबा मावलांनांगोन। आरो बर' माहारियारि आफाद दल संगठना दिनै बयबो इउनाइटेडलि बेयाव बाहागो लादों। जों खौसेयै बयबो आवगायलांगोन। बे दिनै मोनसे माने एग्रिड पइन्ट। आरो गुबुन गुबुन बिथिङाव राजखान्थियारि बिथिङाव दिनै गावस्रा गावस्रि बा डिभाइडेड हाउसआव दङ। इयुनावबो जोंनि आपिला बेनो थागोन। थांनाय समावबो जों बेखौनो आपिल होदों जे बयबो खौसेयै आगान सुरनो हायोबा हारिया मुलाम्फा जागोन, हारिनि थाखाय बियो मोजां मोनसे बिथिं जागोन। जों बे खोथाखौ हांख्रायबोदों। दा बेखायनो दिनैनि सावरायनाया मोनसे नान पलिटिकेल डिसकासनमोन। हारिनि जेंना जेंसि इसु एजेन्डाखौ लानानै बेयाव सावरायनाय जादों। आरो जों मिजिंथियो बे सावरायनाया फैबाय थानाय समाव टाइम टु टाइम जागोन आरो बे सावरायनायनि गेजेरजों हारिनि गासै जोंनि जेंना जेंसि एजेन्डाखौ जोङो टेकआप खालामगोन। गोजोन्थों।